Ah, Muria. Musa, Musa. Dasar. बिमाया नै बिहामजो मोननायनि खुसियाव होगासिनो दा समायदों ओइ बिमा लाजिलायो जाना हिनजाव गोदानानो बाजै गोदाना लोगोफोर नै बिराद समायदोंना माबायदि नुदों एसे कमेन्टफ्राव खिथाहरदो ओमफ्राय जोंहाबो मालाय नै बिराद खुसि जादोंनो दायो बिहामजो गोदान मोननायनि मा होनो बोरै मोनदों खिथा दे बोरै मोनदों खिथा मोजां हाबा जानो लुगैनानै लाना खारबोबाय नालाय आंबो उफाय गैया लोगोफोर दा हाबा जानो लुगैबाय नालाय सानैबो जाबाय दिनै जोंहा हाबाया जाबाय जानानै थांबाय दहायनो ओमफ्राय दा बर्थमानाव एसेबां डेक'रेसन खालामनो हायाखै नोंथांमोना नुदों नै माबायदि थेवबाबो जोंथ' हाबा हिसाबै दानबाय आरो ना हाबा जागोन जों दायो एकदम पारमानेन्ट एकदम लाइफ जाहैबाय बे आं मिथिखायो बोरै नों कमेन्टआव खिथाहरदो नों बाजैखौ दिनै देलायनायजों दे आंनि मेगननि नोजोरावथ' आइसखा बेनिफ्राय साबसिन गैया आरो नोजोर नोंथांमोना मिथिदोंना रियेल खोथा आरो ना बेयो ना मा होनो लोगोफोर जोंहा हिनजाव गोदान लागोथिनिफ्राय मानसि फैदोंमोन नालाय थ' देखायनो आं खिन्थु बेनि बिमायाथ' फैयासै आइ बिखुनजो होननांसिगोन बे फैयासै आरो ना थ' माखासेखौ देखायनो आं नायदो थ' नै ला माबायदि नांदों बाक्सायाव फैनानै मोजाङै नांदों मोजां खिन्थु दा बाक्साबो नंबावला तामुलपुरसो जाहैबाय नालाय तामुलपुर जाबाय दा सोलायबाय नालाय थ' बिसोरो हिनजाव गोदान लागोथिनिफ्राय फैदों नै ला जोंहा खिन्थु सोमोन्दोफोरखौथ' इसिबां मिथिलायलांला दा हाय होनदो दे हाय होनदो खनसे ओरैजाय नायनो हागोन खैना लागो बिसोरो चिरांनिफ्राय तामुलपुरसिम भुटान बर्डार खाथि दादगारिथिं सान्तिपुर जोंहा नै बियो आंनि बिहाव बिफा बियो लोगोफोर नोंथांमोनहा मोजां नायनो सिनायगोन खिन्थु आइ बिखुनजोखौ नुगौमोन नोंथांमोनहा फैनो होनबा खिन्थु नुवासै नालाय मोना नालाय ओंखायनो उनाव देखायगोन बेखौ देखायनोसै एसे बिमानै जायो बिमानै बे बिमानै ओमफ्राय बे बिब' असे बिब' खिन्थु सासे रायज्लायहरदोंमोन बिब' आरो बे नोंना गुरबासायाव ना सोरना नोंना गामियावसो होमबा गुरबासानिया गेजेर आरो बे लास्ट नों देरसिन जाहैबाय फंबाय सासेखौ नुबोदों आं थांनायाव ओरैनोलाय नोंसोरनि चिराङाव सिगांनो बेरायहैबाय थाखायो आं भिडिअ बानायनो थांनाय मानायनो रायलाय मोजां खिन्थु जोंनावलाय गैखाया साख्रि बाख्रि जेबो गैया बेनो आरो सानैसो दंबावो नै आरो ओमफ्राय सोमोन्दोखौथ' मिथिला खिथादो दे बिखुनजोआनो जागोन ना ओमफ्राय बिब' होनबालाय बिखुनजो जाहैबाय होनलाय ओमफ्राय सान्दुङा ओरैथिंबाय फैदों खोमसि नुबाय एसे मोखांखौ होनलाय दे बिबै आबै जागोन ना ओमफ्राय नोंहा बिसे दे मोजां होनबालाय ना तामुलपुरखौ नायनाय फैबाय आरो खनसे दे जिरायदो दे जादो होनबालाय नोंसोर ने दे थिग बेबादि दिनै नोंसोर माने खाफालनि लिरनायाव दं हिसाबै हामा हाजारफोर सिमलाबागा दिनै नोंसोरनो खाफालाव गोरोबलायदों दा बे गोरोबलायनायनि गेजेरजों जोङो गोसो खुसियै नोंनो आखाइ हमना होबाय दा नोंसोरनि संसारखौ मोजां राव रायज्लायनांगोन बेबायदिनो सोलिलांनांगोन आरो फिसाइया अबेबा थांदों दै गांदों ना अर गांदों बेफोरखौबो नोङो
माने थाल लानांगोन नोंसिनि संसारखौ नोंसोरनो दानानै लानांगोन जों दिनै दानि मुगायाव माने रावबो माने रोङै गैखाला बयबो Muria. Ebar tuh, ibu tuh, wah yuk. Deh, pernah wah kudu dulu. Wah tuh deh fungsi deh bener. Deh, tuh deh. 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 Deh, tuh ya. Deh, pada tuh dulu lah. Yang tuh dulu ini. Yang tuh dulu. Huan tuh dulu bar, huan di. Tepuna. Itu, deh. Deh. Muria. Mite kololo. नोंबो दौदोब्रा खनसे Mite kololo, mau biye. Mite kololo. दौयोबा खनसे दौलाया लोगोफोर जों आंनि आब' सानैनै मोसागासिनो लोगो आंनि हाबायाव मोसादों बिसोरो आब' सानैबो लोगो हाबायाव लोगोफोर आंनि हाबायाव मोसागासिनो आंनि आब' सानै नायदो ओइ दा बिब' सानैबो मोसागासिनो आंनि हाबायाव नै लोगोफोर दा बिमाया नै मोसा दासो बिमाया नै बिहामजो मोननायनि खुसियाव होगासिनो दासो समायदों बेम पार्टिजों आयंआ मोसाया एकदम बेमारि जाना बियो ओइ